Hello friends, दायो आङो भालुकपुङाव दङ। आसाम अरुणाचल बर्डारनि गाहायाव मोनसे बाजार जायो। बे बाजारखौ आं नायनो फैदों। बे बाजारावनो माखासे बर' बेफारिफोरखौ नुनो मोनो। बिसोरखौनो आङो दिनै नायनो फैदों आरो नोंथांमोननोबो दिन्थिनाय जागोन। मोजां सोलिदोंना आब' बेफारा? मोजां सोलिदोंना? दा मा फानो? बेफोरानो नुनाय मानि मोनथाम लादों। सोलिनो हायो न'? सोलिनो हायो बेफार खालामना? आदसा बेसेबां गोबाव जाखो बेफार खालामनाया? जाबाय बा सिख्ला समनिफ्राय खालायदों। मादै मैगंफोरा बेसेबां? मुलाया? मुलाया 10 थाखा। माना मुनि फानो? मानामुनि होनाय मा फानो बेयाव? औ आदसा आदिया मालानिफ्राय बेफार खालामजेनदोंमोन? इयाव? औ बहुत बोसोर जाबायलै आं। बोसोर जाबाय न'? बहुत बोसोर जाबाय। ओमफ्राय जायगायाव बेयावनो खामोन ना? जायगाया बेयाव नङा। राङाफारावमोन आरो बेयाव बेफार खालामनो थाफैबाय। मा बेफार खालामो? माने जों गारिजों फैयो। मा फानो? बिदिनो बायदिसिना मैगं थाइगं हालदै लाव बायदिसिना लाबोना फानफैयो। सोलिनो हायोना? बिदिनो खस्थ' मस्थ' मा खालामनो संख्रि बानलुनि थाखाय। आदसा लोगोफोर बेवहाय जों नुनो मोनदों माखासे बर' बेफारिफोर। दायो आं सावरायनाया राङापारानिफ्राय बिथाङा भालुकपुङाव बेफार खालामनो फैदों। 10 थाखा 20 थाखा सारेना आथोनाखौ 10 थाखा खालामो, थाइबाबो खालामो, थाइनैनिबो लाङो। जाबाय दा? बेवहाय उदांस्रिहै बेफार खालामनो हायो ना हाया? हाया जाबाय। हायो दा? औ बोरै सोलिदों आब' बेफारा? मोजां सोलिदों न'? मा फानो? बानलु फानलाबायो। बोरै सोलिदों आयं बेफारा? मोजां सोलिदों दा? अमाया बेसेबां दाम बेयाव? 260। बेनिफ्राय मालानिफ्राय बेफार खालामजेनदोंमोन? आङो औ मथा मथि 7 बोसोर जाबाय दायो। 7 बोसोर। जायगाया बेनिखान ना? औ बेनिखा। बबे जायगानि? 6 माइल। 6 माइलनि। गोजोननाय थाबाय। लोगोफोरा बेवहाय आङो सासे जोंनि हारिनि अमा दानग्राजों सावरायनाय जादों। बिथाङा बेवहाय 7 बोसोर जाबाय अमा बेफार खालामनाया। अमा दाननाया खै बोसोर जाखो? 10 बोसोर जादों। आदसा जायगाया बेनिखाना? जायगाया बेयावनोखा? बेयो नङा जाहैदों। लोगोफोर जोङो बेवहाय भालुकपुं बाजाराव जिलापि जादों। भालुकपुंनि जिलापि गोथावानो। गुवाहाटिमान 30 थाखा। आदसा लोगोफोर बे भालुकपुं बाजाराव आं माखासे बर' बेफारिफोरजों सावरायनानै जोबोद गोजोननाय मोनबाय। नाथाय बिथांमोना आंनि केमेराखौ नुनानै माखासे आइजो बेफारिफ्रा गिदोंमोन आरो माखासेया आंखौ लामा बानायनो फैदों होननानै सानदोंमोन। जोबोद कमेडिबो नांदों।
स' आं भिडिअखौ बेसेबां फोजोबसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनाव थुदो जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायनि नटिफिकेसनखौ मोनगोन गोजोन्थों बाय बाय